your life. Hello, good evening to everyone. होनो आरो बयनिसिमबो दिनैनि बे मोनाबिलिनि लाइभआव नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि चेनेलाव बरायबाय। मानोना नोंथांमोनखौ दिनैनि बे दान्दिसे लाइभआव जइन जानो थाखाय पार्टिसिपेट खालामनो थाखाय बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। मानोना दिनै नोंथांमोनजों गोबां बायदि बिथिङाव सावरायगोन, गोबां आयदानि सायाव सावरायगोन। मानोना बे सावरायनायाव नोंथांमोना आंखौ हेफाजाब खालामनांगोन। अब्ला दिनैनि लाइभआव फैनायनि जि हाबाफारि माखासे थांखिया जाफुंगोन होननानै आं मिजिंथिदों। लोगो नोंथांमोनाबो दिनैनि मोनाबिलि लाइभआव पार्टिसिपेट खालामदो। मानोना बैसागोआ खाथि सफैगासिनो दं। रंजालि बैसागोआ बारा दिन गैला। मार्च एप्रिलनि 14 आरो 15आवनो जासिगोन। बिनिखायनो गिबियावनो रंजालि बैसागो बोथोरनि बयनिसिमबो आंनि चेनेलखौ मोजां मोनग्रा, आंनि भिडिअ एबा कन्टेन्टखौ नायनानै मोजां मोनग्रा साबस्क्राइबार लोगो नोंथांमोननिसिम रंजालि बैसागो बोथोरनि गाहाम हामलायनायखौ गोसो गोरबोनिफ्राय जासिनाय थाबाय। गेदेरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैनिसिम अननाय आरो बोर सारस्रिनायखौ जासिनाय थाबाय। लोगो नोंथांमोन, जाहाथे थांनाय बोसोरनि बायदि गाजा गोमजायै बैसागो बोथोरखौ रंजा बाजायै गथ' गथाय, बोराय बेन्थ' रंजा बाजायै थांनाय बोसोरनि बायदि बारहोनो हायो। नङा होमबा लोगोफोर? आरो गिबियावनो नोंथांमोनखौ इनभाइट खालामबाय बैसागो बोथोराव फैदो। नैबे थुनलाइ ब्लग चेनेलखौ मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो रंजालि बैसागो बोथोराव नोंथांमोनखौ बरायबाय, हांख्रायबाय। नङा होमबा? दे नोंथांमोना आङो जेबो एजेन्डाखौनो मोनासै, जेबो टपिकखौनो मोनासै। नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै फोरमायहरदो मा आयदानि सायाव सावरायगोन। जास्ट एकदम सानै फैना दं जोंहा। सोर फैदों आङो इउटुबाव बारा लाइभ फैयाखै। थ' बिनिखायनो बारा मोनथिया लाङा। कालारिंसो माथो स्क्रिन जास्ट टपिकखौ नोंथांमोना लिरना हरदो मा आयदानि सायाव सावरायो, नोंथांमोनजों सावरायनोसै। इउटुबाव फार्स्ट टाइम लाइभ फैनाया बियो खनथाम जाबाय लोगोफोर। बेजों लाइभ फैनाय जाथारा। बिनिखायनो एकदम रियेल फेस, एकदम अरिजिनेल जेनुइन फेस मोखांखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं। आं एकदम नैबे फौजिफोरनि आर्मिफोर टफि गानदों आरो बैसागोनि थाखाय बानायखाबाय नै आर'नाइ गस्लाया।
होबाय लोगोफोर कमेन्ट खालाम नामा भइस SMS थांगोन ना बेयाव आं बारा मोनसे लाङा नङा थ' कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम कमेन्ट माने दिनै मा आयदानि सायाव सावरायगोन आङो नोंथांमोननि सायावनो हगारनानै होबाय मानोना नोंथांमोना जास्ट एजेन्डाखौ हगारनानै होदो लिरनानै हरदो मा आयदानि सायाव सावरायगोन आथिखालनि जि परिबेस जा सिटुवेसन मा सोलिगासिनो दं जोंनि गेजेराव बर' कमिउनिटिनि गेजेराव माने माब्रै सोलिगासिनो दं ससियेल नङा होमबा समाजारि जोङो राजखान्थिखौथ' नांथ'आ बारु पलिटिकेलखौ नांथ'आ समाजारि बिथिंनि सायावनो सावरायनो गोनां गोबां दङ दा नोंथांमोना एजेन्डाखौ लिरनानै हरदो मा आयदानि सावरायगोन जाय आंनि लाइभआव दङ नायगासिनो दं बिथांनिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों ब्राइटनेसा बारा जाबाय खोमा ना माबायदि मेगना ब्रां ब्रां मोनो आंना एसे खमायना होदो खुसि नुबाय बायदि बायदि खालामोलै नोंसोरो गैला सासेबो नायाखै फैगोनब्रा बेलाय थांलाय फैलाय गिदिर खालायलै गथ'फ्रा खामानि एकदम सानै नायगासिनो दं नुवाखै दा सोर नायदों दा मोनथियाखैना बबेयाव नायोबा कमेन्ट लिराखैलै कमेन्टआ इयाव श' जागोनथ' ना बोरै फैयो माबा इयाव फैयो लिराखै रावबो औ लाइकबो होआखै नोंखौ रावबो नायदोंब्रा लाइक होलायनांगौ नामा ना लोगोफोर फसै माने फैदों खावब्ला नुदों आरो थांदों फैदों आरो खावब्ला नुदों थांदों बेबायदिसो दा नोङो नायबाय थायाना दसे खोनासंगोन आरो लाइभआव नङा होमबा लोगोफोर दा ओइलाय सासे फैलायबाय दा जोंहा बिथां सोरथाय थ' साबायखर बावदों बिथांनिसिम लाइभआव दान्दिसे सम होनायनि थाखाय मोनसे मोजां बाथ्रा खोन्थानोसै लोगोफोर माने बे सानथाम सानब्रैसो जाबाय माने खोजेमा हानै जानाया आं इउटुबावबो होगासिनो दं आरो फेसबुकआवबो होगासिनो दं खोजेमा हानै जानाया दा बे बैसागोनि सिगाङावनो हाननानै जानांगौ नङाब्ला माने खोजिमाफ्रा बिरग'गोन आरोना लोगो नोंथांमोनाबो हाननानै जानो हायो बैसागोनि सिगां बायदिसिना बेमारा हामो खोजेमा जायोब्ला मानोना खोजेमाया गोबां मुवानिफ्राय दाजानाय नालाय बेनिखायनो खोजेमा जानांगौ आरोना बेमारफ्रा हामो ब्राइटनेस बारा जाबाय नामा नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायनाय आरोना मानोना आंनि दुलाल ब्लग फेसबुक पेज दङ दुलाल ब्लग बे
चेनेलखौ नोंथांमोना फल' खालामनानै होदो। फल' खालामनानै होगोन। दुलाल ब्लग चेनेल दं फेसबुक पेज बेखौ नोंथांमोना फल' खालामनानै होदो जाहाथे आरो मोनसे खावलायनाय जाय जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि नैबे थुनलाइ ब्लग बे चेनेलखौ साबसक्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय। आरो नोंथांमोना भिडिअ'खौ एसे नायदो, नायनांगौ। भिडिअ'खौ जों गावजों गाव नायलायनांगौ। जों गावजों गाव नायलायब्लासो साफ्रोमबो एसेब्लाबो जोङो रांखान्थियाव माने थाखा फैसा एसे एनै गरसे गरनै खामायनो हागोन आरो ना। गोबाङानो गोबां माने नायलायलायनो नागिरा माने भिडिअ'फोरखौ नायलायनांगौ आरो जानाय जायैफोरखौ गावजों गाव एसे माने परामर्स एडभाइस होलायनांगौ आरो ना। माबायदि कन्टेन्ट लाबोनांगौ, माबायदि बोरै मा खालामनांगौ, माने गावजों गाव एसे एडभाइस होलायनांगौ। गोबां मोजां जायो आरोना। आरो साबसक्राइब खालामलायनांगौ, भिडिअ'फोरखौ नायलायनांगौ। बिथिंनो मानो रायलायहरदों आवाजआ नोंसिना फैगासिनो दं। नोंसिनि रायलायनाया हाबफैगोन ना। नोंसोर बिथिं रायलायहरनाब्रा। आं लाइभआव दं नुवाखै। नोंसोरो माबा माबि रायलायब्ला जारला जागोन ना। Hello, thank you very much. Thank you so much to participate on the live. जोबोद रोजा रोजा साबायखर बावनाय थादों जाय बिथाङा दिनैनि लाइभआव बाहागो लादों, दान्दिसेब्लाबो सम होदों। बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थादों। आरो बिनि अनगायैबो नोंथांमोना कमेन्टफोर लिरोबा साबसिन जायो, मोजां जायो। गरम जायोलै टफि गानबाबो। टफि गानब्ला माबायदि नुयो लोगोफोर? जापानिसफोर बायदि नुयो नामा? चाइनिसफोर बायदि, जापानिस, थाइलेण्ड। हेल' गाइस, जोबनायाव मोनाबिलिनि बयनिसिमबो
फिन खनसे रोजा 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 गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय दिनैनि बे मोनाबिलि लाइभआव दान्दिसे बाहागो लानायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसे जोबनायाव आं बेखौनो खावलायगोन नोंथांमोना जाय जाय आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि बे थुनलाइ ब्लग बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन मानोना नोंथांमोननि अननाय आरो मोजां मोननायावनो नोंथांमोननि सापर्टआवनो दिनै चेनेला मनिटाइजेसन जानो हाबाय आरो फल'आ साबस्क्राइबाराबो 2000 एबभ जाबाय क्रस जाबाय बेनिखायनो नोंथांमोननि नाजानायावनो अननायावनो सापर्ट खालामनायावनो मदद खालामनायावनो मनिटाइजेसन खालामनो हाबाय इउटुब चेनेलखौ थ' आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो अननाय आरो मोजां मोननायखौ अराय सम होबाय थागोन खालामबाय थागोन जाहाथे नोंथांमोननि सापर्ट खालामनायजों मदद हेफाजाब खालामनायजों थाबैनो 100K साबस्क्राइबार मोननो हागोन आसा खालामदों थ' लोगो नोंथांमोन जोङो गावजों गाव जेब्लाबो सापर्ट मदद खालामलायनांगौ जोङो मदद खालामलायोब्ला जोङो जिथुनाखि इउटुब बे प्लेटफर्माव जों साफ्रोमबो बयबो गरसे गरनैबाबो जेरै डलार आर्निं खालामदों गुबुनफ्रा बेबायदि जोंबो खालामनो हागोन बेनिखायनो आङो जोबनायाव बेखौनो खावलायबाय साफ्रोमबो गावजों गाव मदद आरो सापर्ट खालामलायगोन नङा होमबा लोगो नोंथांमोन दिनैनि लाइभखौ आङो बेखिनियावनो बे समाव दोनथ'नो सानबाय नोंथांमोना गोबाङानो मोनथिनो लुबैदों जानांगौ नङा होमबा आंनि रुमाव खम मैला ने मा बिसना सादराबो एफा गोबाव उन्दुवा गारा थानाय जायाखै दाबो दुन्दु मानो दोनांगौ जाखो एफा गोबाव लाइभ फैयो नामा सोरबा रावबोआनो नाया रावबोआनो कमेन्ट खालामा नायगासिनो लोगोफ्रा नायगोन नायगासिनो दुन्दु लेपटपाव हटस्पट हर थ' लोगोफोर नोंथांमोन जोबनायाव दिनैनि लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन 19 मिनिट माने 20 मिनिटआनो जाबाय लाइभआव 20 मिनिट दिनैनि बे 20 मिनिट लाइभआव
जाय जाय बिथांमोना दिनै बाहागो लाबाय दान्दिसेबाबो सम होबाय बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों। थ' दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। दा लाइभआवथ' दासो फैगासिनोमोन नै लोगोफोरा गोबां लोगोफोरा बाहागो लादों। आंखौ मोजां मोननाय आंजों मोजां मोनजाग्रा आंखौ मोजां मोनग्रा बिथांमोना बे समावसो नै दा गोबां बाहागो लादों। थ' आङो दोनथ'नो थ' बिदिब्ला बे समाव बयनिसिमबो मोनाबिलिनि गोजोन हामलायनायखौ जासिबाय। गुड नाइट, गोजोन मोनाबिलि। नैबे गोदान बोसोराव रंजालि बैसागो बोथोर लोगोसे गोदान बोसोर बे बोसोरा फैगासिनो दं। जाहाथे जों बे गोदान बोसोरखौ मोजां मोजाङै साफ्रोमबो बरायनो हायो, रंजानो हायो। गथ' गथाय, बोराय बुरै जोङो साफ्रोमबो रंजानो हायो। रंजानानै जाहाथे गोदान बोसोरखौ जों बरायनो हायो। रंजालि बैसागो बोथोरखौ जों बरायनो हायो। साफ्रोमबोनि जिउआव गोजोन आरो खौसेथि, अनलायनाय आरो जौगानाया फैयो। बेखौ आङो मिजिंथिनानै दिनैनि बे लाइभखौ आङो बे समावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। थेंक इउ। मायाव दानोमोनब्रा? Are you sure want to stop streaming? Yes.